खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 2 मे दिनैनि साना गासै आसामनि नोगोरारिफोरनि थाखाय गोनांथार सान दिनै फोसावजागोन आसामाव सोरनि सोरखार जागोन आसामजों लोगोसे गासै 4 रायजोफोर सोनाब बेंगल तामिलनाडु केराला आरो पुडुचेरियाव दिनै बिसायख'थिनि भट साननाया जागोन गासै 4 रायजोनि थाखायबो भट साननाया फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेनगोन आसामाव गासै 126 बियाब दङ बेनिनो आसामाव सोरखार दानो थाखाय 64 मासियाव देरहानाया गोनांथार मित्रजोर आरो महाजोत मोन्नैबो राजखान्थि हान्जाया गाव गावनि हान्जायानो आसामाव सोरखार दागोन होननानै गेदेर फोथायनाय लादों दिनैनि सानानो रोखा खालामनानै होगोन आसामाव सोरनि सोरखार जागोन मख'नो गोनांदि आसामनि 126 मासिनि थाखाय गासै सा 946 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदोंमोन गिबि खोलोबाव सा 264 बिजाथिफोरा 47 बियाबनि थाखाय नैथि खोलोबाव सा 345 बिजाथिफोरा 39 बियाबनि थाखाय थामथि खोलोबाव सा 337 बिजाथिफोरा 40 बियाबनि थाखाय बिसायख'थिखौ गेलेदोंमोन दिनैनि सानाव बिथांमोनहा गाव गावनि खाफालखौ लिरगोन बेनिखायनो गासैबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर बिजाथिफोर आरो मददगिरि बिथांमोननिसिम अल दा बेस्ट जासिहरनाय थाबाय भट सानजानायनि माखासे घन्टा सिगांसो ट्राक सिङाव हमनो हादों इभिएम बे जाथाया हाइलाकान्दिनि काटलिसारा बियाबनि सिङाव जादों थांनाय हरनि समाव भिक्ट'रिया मेम'रियेल भट मिरुनि इभिएमखौ हमनो हादों गंसे ट्राकनि सिङाव बे जाथाया जानाय लोगो लोगोनो काटलिसारा बियाबनि बिजाथिफोरजों लोगोसे जिल्ला बेंगिरिया जाथाय जानाय जायगायाव सौहैदों इभिएमखौ उनाव डिसि अफिससिम लांनाय जादों मोनानि समाव कारफिउ होनायखौ खाबु लानानै इभिएमजों बेले बेजे खालामनायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों लोगोसे स्ट्रं रुमखौ बेंनो थाखाय 3 खोलोबनि रैखाथि हान्जाफोरखौ दोननायनि उनावबो जाय इभिएमआ स्ट्रं रुमाव थानांगौमोन बे इभिएमआ माबोरै ट्राकनि सिङाव थानो मोनखो बेखौ लानानै बिसायख'थि आयगनिसिम सोंथि खालामदों मख'नो गोनांदि ट्राकनि सिङाव हमनो मोननाय इभिएमआव रावबो सासेबो भट होनाय गैयामोन अदेबानि जिर'मोन आरो बेनो साबसिन खाबु जाय दोलोआ बे खामानिखौ मावदों बियो गावनि गोसो बायदि भट होनो हागौमोन गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव फिन हिंसायारि जाथाय थांनाय साननैसो सिगां गुलि गावनाय जाथाय जाखांनायनि उनाव फिन क'क्राझाराव गुलि गावनाय जाथायबाव कारफिउ सिफायनायनि दायाव गुबुन साजा होआलासे थोंजोङै सुबुंनि सायाव गुलि गावनाया बेसे गनायजाथाव कारफिउनि असिलायै पुलिसनि गुलि गावनायजों सासे बर' फरायसाया जोखोम जानो गोनां जादों बर' फरायसाया मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय शुक्रबार मोनाबिलि 8:30 रिंगासोआव लोगोजों गय जानो होनानै क'क्राझार जिल्लानि कारिगाव बड'लेण्ड धाबायाव फैदोंमोन बेयावनो पुलिसफोरा हरखाब फैनानै लाइमोनफोरखौ बाइकखौ साइड खालामनो थिनदोंमोन पुलिसा थिननाय बायदियै बाइक साइड खालामखांनानै बाइकखौ दांनाय समावनो पुलिसा जेबो जाहोन गैयालासे थोंजोङै लाइमोनखौ गुलि गावदों होननानै फोरमायथिदों लाइमोना आरो बे गुलि गावनाय जाथायजों लाइमोना आथिङाव जोखोम जादों जाथाय जाखांनायनि आधा घन्टासो उनाव पुलिसा गुलि नांजानाय बर' लाइमोनखौ क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालसिम लाबोदों गुलि नांजानाय लाइमोना सिडली कासकट्रा हायार सेकेन्डारि स्कुलनि सासे फरायसा मुङा प्राजित सिल बसुमतारी बिथाङा देग्लाय मेट्रिक आनजाद होगोन आरो बिथाङा चिरां जिल्लानि सानजा सामथाइबारि गामिनि जाथाय जानायनि उनाव बिपिएफनि सिडली बियाबनि बिजाथि चन्दन ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड धाबा आरो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव थांनानै खौरां लाहैदों आरो जाहोन गैयालासे बेबायदि गुलि गावनायनि सायाव नायबिजिरनाया जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन बेराफारसेथिं गुलि गावनाय जाथाया ससियेल मिडियायाव गोसारखांनायनि उनाव क'क्राझार पुलिसा खौरांगिरि मेल लेंथुमनानै बेनि सायाव खोथा बुंथिदों दि थांनाय 25 एप्रिलाव गसाइगावनि श्रीरामपुराव बन्धन बेंकनिफ्राय सिखावफोरा हाथियार दिन्थिनानै साननि समाव 5 लाख रां लुथिनानै लांदोंमोन बे रां लुथिनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायावनो प्रजित सिल बसुमतारीखौ हमदों होननानै फोरमायथिदों आसामनि एडिजिपि एलआर बिस्नय आरो क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रसन बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला 4 सिखावफोरा बन्धन बेंकनिफ्राय रां लुथिदोंमोन आरो बे जाथायाव प्रजित सिल बसुमतारी आरो सोरां नार्जारी 2 सुबुंनि आखाइ थानायनि खौरां मोनदोंमोन होननानै फोरमायथिदों बेनि उनावनो अपारेशन खालामनानै प्रजित सिल बसुमतारीखौ हमदों आरो बेनि अनगायैबो बे सिखाव खावनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै अपारेशन खालामनायाव रिपु रिजर्ट हाग्रा ओनसोलनि उल्टापानि दिक्ली ओनसोलनिफ्राय 3 AK-56 राइफल गंसे मेगजिन आरो गर 65 गोथां गुलि हमनो हादों होननानैबो क'क्राझार पुलिसा फोरमायथिदों मोनसे खावलायनाय थाखो 10 आव फरायनाय फरायसा
जाय हाथियार लानानै बेंक लुथिनायनि दायाव हमजादों प्रजित सल बसुमतारी बिथाङा जुदि दायनिगिरिब्ला बेनि साजाखौ बिथाङा मोनथों नाथाय दाय गैयालासे बर' फिसाफोरा जाहाथे रावबो दा फान्दाय जाथों। हायद्राबाद एफसीआ फेन्स गल अफ द सिजनखौ नोंथांमोनखौ सायख'नो खाबु होदों। सानै फुटबल गेलेगिरि कलाकल लिस्टन आरो हलिचरण नार्जारी बिथांमोननि गेजेराव बादायलायनाया जादों। नोंथांमोनहा बर'नि आंगो हलिचरण नार्जारी बिथांनो भट हरनानै बिथांखौ फेन्स गल अफ द सिजनआव देरहासार खालामनो हागोन। भट हरनो थाखाय टुइटाराव थांनानै हायद्राबाद एफसी पेजआव थांनो नांगोन। बेनि उनाव हलिचरण नार्जारी बिथांनो भटखौ होनो नांगोन। अक्सिजेन आंखाल जानायनि थाखाय फिन दिल्लीयाव डक्टरखौ लाफानानै गासै 12नि जिउ खहा। बे जाथाया दिल्लीनि बाथ्रा देहा फाहामसालियाव जादों। देहा फाहामसालिनि मेडिकेल डाइरेक्टर SCL बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया देहा फाहामसालियाव अक्सिजेना सम मथे सौफैयैनि थाखायनो जानो मोन्दों आरो बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला अक्सिजेना खमैबो 80 मिनिटसो उनावसो देहा फाहामसालियाव सौफैदों जायनि थाखाय अक्सिजेननि आंखालाव बे देहा फाहामसालिनिनो सिनियर डक्टरजों लोगोसे गासै 12 बेरामिफोरनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि बाथ्रा देहा फाहामसालियाव अक्सिजेननि आंखाल जानाया बेयो नैथि खेब। भारतनि राजथावनि दिल्लीजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोरावबो अक्सिजेननि आंखालजों लोगोसे एम्बुलेन्स बिसना आरो गोबां आंखालाव गोग्लैनायखौ नुनानै USनि प्रेसिडेन्ट जो बाइडेननि चिफ मेडिकेल एडभाइजार एन्थनी फाउची बिथाङा भारतआव आबुङै लकडाउन होनो थाखाय बोसोन होदों भारत सरकारखौ। बिथां एन्थनीया बोसोन होनाय बायदिब्ला भारतआव दा माखासे सप्तानि थाखाय आबुङै लकडाउन होनाया जोबोद गोनांथि। आबुङै लकडाउन होब्लासो COVID-19नि गोसारनायखौ होबथानो हागोन होननानै फोरमायथिनायजों लोगोसे थांनाय बोसोराव चाइना हादरावबो जेब्ला COVID-19नि गोसारनायजों आंखालाव गोग्लैदोंमोन अब्ला चाइनायाबो आबुङै हादराव लकडाउन होनायजोंसो चाइनानि थासारिखौ सामलायनो हादों। बेनिखायनो भारतआवबो दा आबुङै लकडाउन होनाया गोनांथार होननानै बुंथिदों बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बारग' आफादगिरि खरेन्द्र बसुमतारी बिथांखौ हरखाब बेरामाव गोग्लैनायनि थाखाय ICUआव थिसननो गोनां जादों। मिरु एबसुनि बारग' आफादगिरि खरेन्द्र बसुमतारी बिथांखौ आथिखालनि मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गुवाहाटीआव थांनानै खौरां लाहैदों। लोगोसे बिथां गेदेमानि देहाया थाबैनो गाहामाव फैफिननांगौनि थाखाय मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुलाराय रायजो राजाफोरखौ आर'ज गाबनो थाखाय खावलायहरदों। फोरोंगिरिफोरनो दरमाहा होनो थाखाय लटारि होनो गोनां जाबाय गंसे फरायसालिया। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमानि मालिभिटा ओनसोलनि मालिभिटा गोजौ फरायसालिखौ 1992 मायथाइयाव गायसंनाय जादोंमोन। नाथाय बे फरायसालिया दासिमबो सोरखारियाव थिसनजायाखै। मालिभिटा ओनसोलनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बे फरायसालिखौ गायसंनाय जादोंमोन आरो फोरोंगिरिफोरनो ओनसोलनि रायजो राजा आरो सोरखारा एसे एनै मदद होबोदोंमोन। नाथाय COVID-19नि थाखाय लकडाउन जानायनि उनाव थांनाय 8 दाननिफ्रायनो गरसेबो रां मोनाखै फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे माखासे स्टाफफोर गासै 6 बेनिखायनो ओनसोलनि माखासे गोरों गोराफोर फरायसालिनि कमिटि आरो फोरोंगिरिफ्रा लटारि होनानैनो एसे एनै रां खामायनो आखायाव लादों। आसामाव जायखि सोरखार जाया मानो मालिभिटा गोजौ फरायसालिखौ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सोरखारि खालामनांगौ होननानैबो खावलायदों बिथांमोनहा। मैया 1 मेयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 31थि रुंसारि सानखौ क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा रुंसारि सानखौ फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबारजों मान बाउग्रोदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेनि उनाव माखासे बिबानाव थानाय बिथांमोनहाबो बिबारजों मान बाउदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि बड'फानि सानस्रि आरो आदर्शजों दिनै बर'फोरा बुहुमाव सिनायथि जानो हादों। बिथांनि नाजानायावनो दिनै BSc BTC आरो बिटिआर मोनफुंनो हादों। बिथांनि होलांनाय बिहोमाफोरखौ बर' माहारिया फालिलांगोन होननानैबो बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। बिथांमोननि अनगायैबो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फानि रुंसारि सानखौ फालिदों। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रिया बर' हारिखौ जोबथा सिमांखौ जाफुंहोनायाव लामा दिन्थिगोन होननानैबो आसा खालामदों। COVID-19 केयार वार्डआव अर नांनानै फिन 18नि जिउ खहा।
गुजरातनि भानुज जाम्बुसार हाइवेनि वेलफेयार हस्पिटालाव जादों बे जाथाया मोनानि सम उन्दुलांफुबाय थानाय समावनो हस्पिटालाव अर नांदों जायनि थाखाय मिथिस्लाबियाव गोबां बेरामिनि जिउ खहा जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला अरा गिबियाव COVID-19 बेरामि दोनग्रा वार्डआव नांग्रोदों बेनि उनाव आइसिइउआव नांहैदों आइसिइउनि सिङाव गासै 24 बेरामिफोर दंमोन बेनिनो 16 COVID-19 बेरामिफोर आरो 2 नार्सआ जिउ खोमानो गोनां जादों गुबुन बेरामिफोरखौ दा फाहामथायनि थाखाय गुबुन हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय अर खामनाय जाथायनि सायाव गुजरातनि चीफ मिनिस्टार विजय रुपानी बिथाङा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानायनि नखरनो 4 लाख रां होनो थाखाय खोथा होबाय मख'नो गोनांदि COVID-19 केयार वार्डआव अर नांनाय जाथाया बियो गिबि खेब नङा थांनाय दान मोनसेयाव खमैबो मोनथामसो देहा फाहामसालियाव अर नांनायजों खमैबो 30 सुबुङा जिउ खहा जानो गोनां जादों सिलाफोथार खाथिनि दिमौ सनितपुरनि 15 नं राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव एक्सिडेन्ट जानायजों 10 सुबुङा जोखोम जादों सिमेन्ट सापरि फारसे थांबाय थानाय गंसे मेजिक गारिया गोख्रैयै खारनाय गंसे डाम्पारखौ सौग्रावनायावनो बे जाथाया जानो मोनदों गिख्रंथाव एक्सिडेन्टजों जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा फारियै जुमि नार्जारी जयश्री सरगियारी नीलेश्वर बसुमतारी जोंदाव नार्जारी सिलिकी देउरी बर' आरो बेनि अनगायैबो माखासे बिथांमोन जोखोम जानाय गासैबो सुबुंफोरा सिमेन्ट सापरि हालामनि जयपुर गामिनि बेनि अनगायैबो जोखोम जानाय 7 सुबुंखौ डिब्रुगड़नि गंसे हस्पिटालाव लांनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों